हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोन चेनेलाव फिन बरायबावनाय थाबाय स' लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आं दा नै साहा बागानाव दंफैयो स' लोगोफोर आं माने चेनेल बिहरनायनि भिडिअखौ आङो माने प्राइभेट खालामथ'बाय दा आं लोगोफोर प्राइभेट खालामथ'बाय मानो होनबा माने एसे प्रब्लेम जादों आरोना भिडिअआव बेनि थाखायनो आङो प्राइभेट खालामना दोननाय जाबाय स' लोगोफोर आं माने जायफोरा लिंक हरबायना बिथांमोननिखौ आं गासैनिखौबो कपि खालामना लाखाजोब्बाय लोगोफोर थ' आङो नेक्स्ट भिडिअ आङो होनोसै दिनै मा बार सुनि गाबोन होनोसै आं माने नेक्स्ट डेआव भिडिअ खालामना होनोसै आङो थ' नोंथांमोना बयबो नायदो आरोना भिडिअखौ नायनानै आरो सापर्ट खालामलायदो गावजों गावनो नङा होमबा बुजिलायदो एसे थैज' हमबानो जाबाय नोंथांमोना एसे थ' लोगोफोर माने सोरबाफोर नोंथांमोना चेनेल बायनो नामा इउटुब चेनेल स' नोंथांमोना बायनो गोसो दंबा आङो डिसक्रिपसनाव आङो जाय चेनेल फानग्रा बिगोमा आं बिनि कन्टेक्ट नाम्बारखौ होनाय जादों स' नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय थांनानै नोंथांमोना रायज्लायना लाहैदो बेसेबां प्राइसआव बेसेबां आरोना मनिटाइज जादोंना जायाखैथ' आं बेखौ बेसेबां साबसक्राइब जादों मनिटाइज जादों आं बेखौ बुंलायला थ' नोंथांमोना थांनानै बेजों रायज्लायहैदो आरो आं कन्टेक्ट नाम्बारखौ होना दोन्दों डिसक्रिपसनाव आङो आरो स्क्रिनावबो होगोन आङो थ' नोंथांमोना थांनानै रायज्लायहैदो आरोना सोरबा चेनेल बायनो गोसो थ' नोंथांमोना रायज्लायहैदो थ' लोगो माने बिराद सान्दुं गोसालै आं माने साहा बागानावसो दंफैयो माने साहा बागानाव माने सापात खायो जाहैबाय माने सापात खानोसै थ' लोगोफोर आं माने भिडिअखौ आं माने सानफ्रामबो भिडिअ खालामनो सानो आं खिन्थु खालामनो हाया आं माने मानो होनबा आं माने बागानावनो सानफ्रामबो खामानियाव फैबाय थानांगौ जायो आरोना माने आंखौ माने बे बागानावनो आंखौ माने सब गासैखौबो दायथ'खौनो आंनो होजोबदों माने नायनांगौ आरोना आंनो लेबारफोर नायनांगौ बेनो आरो मेडिसिन बायदिसिना होबाय थानांगौ माने आंखौनो दायथ' होदों माने आं माने सोलाबानो आं माने भिडिअ खालामनो माने मा बुंनो लोगोफोर उपाय गैया आंबो माने भिडिअ माने सानफ्रामबो भिडिअ खालामनो सानो आं माने हायानो आं माने बिनि थाखायनो आंना भिडिअआ बिराद लेट जायो नङाबा आं दैलि भिडिअ होनो हायो आं माने गोजान गोजान जायगाफोराव थांनो सानबाबो आं थांनो हाया आरोना बे बागानखौ गारनानै उपाय गैया लोगोफोर दा आंखौनो सबखौबो दायथ' होजोबदों नायनो आं बिनि थाखायनो भिडिअ होनो हाया आं लोगोफोर थाब ज' लोगोफोर नोंथांमोना बे ससे भिडिअ क्लिपखौ नायबानो जाबाय मानो होनबा जोंहा फंबाय आरो सिस्टारमोना माने मोनसे सर्ट बड' मुभि खालामदों आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय सर्ट भिडिअ आं माने स्क्रिनाव ससे क्लिप होदों थ' नोंथांमोना नायहैदो आंथ' फसायखाबायानो बे हप्तानि गेजेरावनो जुलि खालामनानै मिनिस्लु मिनिलायनानै आखायाव खिथिलि लानानै ओरै नङा हरै नायथिंनाय दुब्लियाव नोंनि ओंखाम हैनाय फार्स्ट गोदान आलिसो बियो आलिया दाबो गुरैसो फार्स्ट गोदान आलिसो बियो आलिया दाबो गोरलैसो नायहै नायहै थाबायलां नों मोजाङै थाबायलां बोरैबा गालिनगोनबो नों गाहेना गोग्लैगोनबो फुल भिडिअखौबो आङो डिसक्रिपसनाव होनाय जादों थ' नोंथांमोना थांनानै नायदो सापर्ट खालामलायदो आरो गावजों गाव नङा होमबा थ' लोगोफोर नोंथांमोना नायहैदो आरो माबायदि जादों भिडिअआ कमेन्ट खालामबानो जाबाय थ' लोगोफोर भिडिअखौ नायहैदो आंनि चेनेलनिफ्राय थांदोंबाथ' नोंथांमोना बुंबानो जाबाय आंनिफ्राय फैदों होननानै आरोना नोंथांमोना थांदो नायहैदो आरो सोरबा जाय चेनेल बायनो गोसो दङ बिथांमोना बै कन्टेक्ट खालामहरदो थ' लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनसै आं बाय उनफ्राव लोगो मोनलायसिगोन आरो आङो थाबैनो भिडिअखौ होगोन लोगोफोर उपाय गैयालै माने नै सान्दुं गोसायाव खामानि मावबाय थानांगौ जायो एकदम नै मानसियानो गोसोम जालांजोब्बाय नै एकदम सान्दुं खामजोब्बाय मोखां माखायाव उपाय गैया लोगोफोर दिनैथ' देन्जार जादों बोथोरा बिराद गरम